বয়স্ক বুড়ি দङ अंगुर दङ बर' आनिफोरजोंनो बोखां साथिगे थाब्रा रोखा दुइ तिनबार थाब्रा रोखा आमनि परे थाब्रा परे बर' आनिफोरजोंनो रमै सतनै तिखानाय नायखा बिहिकनि गामिनि किफिलिं सिमनाय सिमिटिं तांगो थांमो चरबो चवाक नंजाक पताय किबिनारकनि मालखं बाय सुके देबरमानि DR01 BC0454 नाम्बारनि मालखं किसासक नांमाबाय मालखं सुबाय पुतक ख्लायजाका बिहिक बोसोरनि साकावबो पुतक ख्लायमानि कक्सु जामो पादिमुनि लगलगिनो सिदाय पिएजो कक्सु जामो याफारके लगलगिनो पादिमुंबाय गोरोंजाग्रनो रमखा नायमाथाग्र रायलादि पादिमुनि गिदिंगै मालखंनि बुग्रा तामसाका गन्नगमंkai मिया थांनायो जों Swbaiwi बिया अंकवा थांफायमानि मुलुगनां थांफायमानि ओमफ्राय जों अस्ट्रेलियानि फालायगा फालायगाजों महनपुर मिउनिसिपालिटी अफिस बिसखाङो आरो खायसे गथनांखा बर' मथाय खिबि पायै थां दंमानि बरजों जुवां नंजाक ओमफ्राय जुवां नंजाक ओंखाय जों जोंनो थाङै फानि हेंगा जों साइडथिं अस्ट्रेलियाखै थांगा थांनो परे बर' फर्ट खायसेया गायनो उंगु खायखाया टे खायखाया ओमफ्राय आमनि परे दिनै आनाथ' बुखानो बुखा गारि Swbaiwi खाया ओमफ्राय आंनि 2 बोसोरनि जाय दङ दा खायसेया 8 बोसोरनि जाय दङ आमनि परे फनाव बङारो बुरि दङ बयस्क बुरि दङ अंगुर दङ बर' आनिफोरजोंनो बोखां साथिगे थाब्रा रोखा दुइ तिनबार थाब्रा रोखा आमनि परे थाब्रा परे बर' आनिफोरजोंनो रमै सतनै तिखानाय नायखा आमनि परे ओंखाय जोङो पुलिस तो खैजाफोर गरै परे फागे पुलिस फागे परे नानि फायगा फाय अस्ट्रेलियाखै फायलायगा फाय जों बायपासनि फायलायगा ओंखाय जों याङो जोंनि लेमुछरा आउटपुट जों खबर रोखा खबर होनो परे जोंनि नगाव खबर रोखा आरो नगनि बर' आउटपुट थांगा थाङो परे बर' खबर होबायखा लेखमा थाना खायगा लेखमा थानानै परे बुद सिदाय थानाव खायगाना ओमफ्राय जों आरो बोथार दङै बर' सिदाय थानानै थांगा पुलिस ओमफ्राय लेखमा थानानै थांगा ओमफ्राय जों फायगा बुंनि गारि आंनि गारि फैगा सिदाय थानांगौ ओमफ्राय जोंनो बुंनि गारि बाय लेमुसरनि आउटपुटआव जों फैगा तुमा परे जों जोंनि इन्जुर दङ आंनि बर'या बुमानि दङ इन्जुर दङ ओमफ्राय आंनि बोथार थाब्रामानि किसा बुंखानांगौ गुखा पुलिसा आबनि परे आंनि 2 बोसोरनि जाय दङ बबो किसा माने दाम होनाय आतंगङै माने जाय दाबो किसा उनखौ हायनि थांगा दाम होनाय नार्भास थांगा आबनि परे ओंखाय जों डक्टर थांगा बुंनि पुलिसनि आउटपुटनि पुलिसनि गारि बायनो जोङो जिबिआव थाङै इमारजेन्सिआव जों डक्टर नायजेखा नायजें परे जों फायगा फायै तो जों नंगौ तुनि फैगा बर' जोंनो गाहामफाय नंगौ तुनि फैगा आबनि परे जे Khibinairok जोंनो जे Khibinairok बंनो भिडिअ ट्रप থেকে बंनो Themrang जे आनि बिहाजोंनो बुनाय बुरै महिला दङ आरो गरिबफोरनो 10 जना बा 7 जना दंनाय बुरै दङ बर' आनि बिहाजोंनो याग्लमि बर' बुखा जिखुनु थाखि बुखा बंनो जेमन प्रशासन থেকে बंनो तिख्लायै बंनो सासिनो रोंनांथो बंनो भिडिअ ट्रप থেকে बंनो मिडियायाव फुंनांथो आबनो आनि नायमुं खरबुसु रमजाखा एमने खरबुसु रमजाखा बोलते 2 जन रमजाखानि खानावो आमतो जोंथ सामियाको 2 जन रमजाखानि खानावो ओंगा आबनि परे ताबु पुरो प्रशासन ताम खायाबो सामिया ओंगाय जों ताबु नायो जेमन सासिन जेमन रुथु आबनो आनि इंकोटा कयमुं जेमन नेक्स्ट आमति घटना जोंनो खायमिया तै तिनि बरंनो खायमिया तै बरकंखा तिनि बरं नुगु बरक तेबो माने खायगा ए आमतिका आनि मुंखा सुकेश देबरमा पारांखा कृष्णमोहन कप्रपारा लेमुछरानि ओंखाय आजागानो